We have reached Don Bosco Higher Secondary School, Kokrajhar, Bodoland. This is the playground, the football playground, athletic ground or football ground, you can say. So these are the kids. बिसोरनि गेलेग्राया जोंना बड'लेण्डनि नाम रसन खालामनांगौ बिस्रा भुटानाव गेलेहैगोन दायो दसे थानानै गेलेनोसै आरो नायलांबाय थादो दसे दसे ओइ सानैया ओमफ्राय दासो देखूंगा आप लोग को गेम देखूंगा ठीक है ना बेस्ट परफॉर्मेंस किया अच्छा हो गया तो आप लोग एनालिसिस कर रहे हैं वो लोग प्लेयर को क्वालिटी प्लेयर मिला तो ये लोग का अच्छा एएफसी में चांसेस है बहुत इसीलिए अभी हम लोग एक हंट में बहुत टैलेंट प्लेयर के लिए अटांका सेट 11 सेट खेलना सिस्टम में अभी इंडिया को सार्क कंट्री को एज अ लोकल प्लेयर एज अ बुद्धिस्ट टीम जैसा वो दिया चांसेस दिया जैसे कि 11 सेट खेल तो हम चलो खुलुमबाय आंनि मुङा माइदांस्रि नार्जारि 21 मा गामि आंना फकिरा राम खुलुमबाय आं समायना मोसाहारि मा जायगानि थाक्टारा बैसोआ खुलुमबाय आंना आनसाम ब्रह्म बुरसिजरा दतमा इयार्सआ 18 प्लास खुलुमबाय आंनि मुङा सनाल बसुमतारि आङो मा जायगानि 18 इयार्स गामिया साउथुलगुरि आच्छा खुलुमबाय आंनि मुङा उदांस्रि मोसाहारि आं सानथिफुर सिमला बागाननि आंना बैसोआ 22 गुड खुलुमबाय आंनि मुङा रंगिना ब्रह्म आं दतमा बाथाबारि 17 इयार्स गुड खुलुमबाय आंनि मुङा जिनि ब्रह्म आं दतमा बाथाबारि आंना इयार्स 18 प्लास लावगि खुलुमबाय आंनि मुङा मिनालि बसुमतारि आङो बेलथारिनि 16 इयार्स मेल'डि नों मुङा मिस्ट्रिट ब्रह्म आं बाथाबारिनिफ्राय 18 इयार्स 19 ओइ बेना मोननै मोनथाम दं नामा सालाकाति किमान बय 19 खुलुमबाय आंनि मुङा मौसुमि ब्रह्म 21 इयार्स अबेनि बाथाबारि दे जोंनि बड'लेण्डनि प्लेयार्सफोरखौ हिट नुखायोलै नैबे एक नाम्बारा गलकिपार मोनो बेसारा भटार आइडियानो गैया नैबेनाबो लावगिनाबो भटार आइडि गैया सेलेक्शन होननानै मोननांगौ होननानै सेल्फिस गेलेगोन ना एफेक्टिभिटि खाले ओमफ्राय मिड गेलेग्रा सोरबा दं ओरैनो हाब मिलायबावबायलै कालाराबो कालारा मिलायबावबाय मिडआव गेलेनो हायो होमबालाय गेलेदो मिडआवनो जाबाय दा मिडफिल्ड ओमफ्राय मिड दा सानैबो मिड दे ओमफ्राय बैयाव डिफेन्सआ सानै जाबाय दा ओमफ्राय मिडफिल्ड सासे डिफेन्स सोरबा गेलेनो हाबावो बैयाव साथामनि गाहाम दोनदो डिफेन्सिभ मिडफिल्डआव डिफेन्स कीपर एडभान्टेज होनबा बिसा मा गैया होनबा दा मिनि गल नोगोद मिनि गल बरिया ओइ हाब बरियामोन आयौ बरिया बरिया इस
लं पासबो होनाय नाय बरिया आयु हाबबायलै बेलाय हाब्रुजोब हनै इस जाबाय नामा टाइमा Last 3 minutes. Pressure, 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 pressure. नै था राननानै था हाबबायलै ओइ बायला जोबसिगोन लों हाबबाय बरिया बल मोनलै बे हाबबायलै बे एलायथो बरिया बरिया बे 10 नाम्बार लाग्रोदो औ फिसाद्राय गोजानाव हर मोजां मोजां गुड जब गार्ल्स गुड जब दसे रेस्ट लाग्रोदो दे